खुलुमबाय, नोंथांमोनखौ पिडि निउसआव बरायनानै लानाय जाबाय। दिनैनि निउसआनो जादों भारत-भुटान सिमायाव ग्रेनेड बेरफ्रुनाय जाथाय। गंसे नखराव ग्रेनेड बेरफ्रुदों, खुनुरुखुम जिउ रैखा मोननो हादों नखरनि मानसिफोरा। तामुलपुरनि भारत-भुटान सिमायाव थानाय 1 नं पाहारपुराव जादों बे जाथाया। 1 नं पाहारपुरनि साखाथियावनो रौनिया हान्जानि फायारिं रेन्ज दं। बे फायारिं रेन्जआव ट्रेनिं होबाय थानाय समावनो थरसे ग्रेनेडआ सानुसुबानि न'आव गोग्लैफैदों। खाफाल मोजां, बे समाव नखरनि गासैबो मानसिफ्रानो न'सिंनिफ्राय बाहेरायाव दंमोन। अब्लाबो ग्रेनेड बेरफ्रुनाय जाथायखौ लानानै गिनायखौ फोरमायदों नखरनि मानसिफ्रा। सोरबा जुदि न'सिङाव थानायमोनब्ला जिउबो थांनो हानायमोन होनना फोरमायथिदों नखरनि मानसिफ्रा। लोगोसे फोरमायथिबावदों दि रौनिया हान्जानि फायारिं रेन्जनि ट्रेनिं होनायनि ग्रेनेडआ सुबुंनि नखराव गोग्लैनाया बियो गिबि खेब नङा। बिनि सिगांबो गोबां नखराव गोग्लैफैखांबाय। बेनिखायनो रौनिया हान्जाया जाहाथे बे गामि खाथियाव लाया बिनि थाखायबो गोबां खेब बुंथिनाय जादोंमोन होनना फोरमायथिदों। नाथाय गामिनि रायजो राजानि खोथाखौ मानियाखै होनना फोरमायदों। बे खेबावबो 15,000 जासिफैदोंमोन। नाथाय बे रांखौ नाङा, जिउ रैखाथिसो नांगौ होनना फोरमायथिदों रायजो राजा आरो नखरनि मानसिफ्रा। आरो रौनिया ट्रेनिं होग्रा जायगाखौ गुबुन जायगायाव लाङो बेनि थाखाय प्रसासनखौ खावलायबोगासिनो दं। मानोना सिगांनि समावबो ट्रेनिं होनायाव बमा गोरोन्थियै न'आव गोग्लैफैनायजों सुबुंनि जिउ गोमाखांबाय। लोगोसे मोसौनिबो जिउ खहा जाखांबाय होनना फोरमायथिदों। आरो बे खेबाव गोग्लैफैनाय बमाबो 15 केजि लिरथायनिमोन। जुदि सुबुंनि सेराव गोग्लैनायमोनब्ला रावबो जिउ रैखा मोननाय नङामोन होनना गिखांनायखौ फोरमायदों नखरनिजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा। नोंथांमोननिसिम खौरांखौ नायजोबनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो नोंथांमोना उननि समाव गोबां खौरां मिथिनो थाखाय बे पिडि निउसखौ साबस्क्राइब बानायनानै लादो आरो बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो। गोजोन्थों।